दुन्दियाखौ बेबायदि हाफ्लेनानै होनोसै आं दिनै। गोथाव नुदोंना नुवाखै लोगोफोर, एसे खिन्थाहरदो। गेस अफ खालामबाय, खोबना दोननोसै, दसे उनाव ओंखाम जानोसै। खुलुमबाय बयखौबो। सफैलायबायना थाजा थाजा फ्रेश फ्रेश मैगं थाइगं, मैद्रु मैला जानायनि बोथोरा। नै आंहाबो दिनै लाइ मैगं मुथासे लाबोदोंमोन, सायनानै सुनानै लाखाबाय आङो। बेबायदि गोलाव गोलावैनो खेबस'नानै लाबाय, गोलाव गोलावैनो। बेबायदि गोलाव गोलाव जाबा जोबोद गोथाव मोनो लाइ मैगंखौ। दिनै सानबाय आङो सिजोननि फार्स्ट टाइम जाजेननाय दाउजों स्पेसियेल माने संनानै जानोसै। सायनानै लाजोब्बाय, खेबस'नानै लाजोब्बाय गोलाव गोलाव। दा सामब्राम गुफुर हाइजें देनानै लानोसै, बेजों लोगोसे पियासखौबो हानानै लाखानोसै। दरनैसो पियास हानानै लाबाय आङो, दाउजों संगोन। दा बेवहाय 1 केजिनि एसे बारा दाउ बेदर, गासिबो संजोबा, हाफ केजिनि एसे बारा संगोन आङो। सारायाव थाव गोथां गरम खालामबाय, पियासखौ एवबाय, सामब्राम गुफुर हाइजेंनि पेस्टखौ होबाय, हालदै एसे ओमफ्राय जिरा पाउदारल' एड खालामदोंलै आङो, जेबो मस्ला होआ आं। आरो बिनि अनगा थाइसे बानलु गोथां एसे हास्लिदनानै होबाय। बांद्राय गोसा खालामबाबो थावा दे मैद्रुफोरजों बेदरफोर संबा। ओमफ्राय आलु बाथोन खालामगोन, बेजों लोगोसे आलु दरब्रैसो रुनानै लाखादोंमोन सिगाङावनो प्रेसार कुकारावहाय, बेखौ जिरना लाबाय। सामब्राम पियास ओमफ्राय दुन्दिया बिदि हाफ्लेनानै एड खालामबाय आलुजों, संख्रि नांगौखिनि, सामब्राम गुफुर मोनथामसो पिस एड खालामबाय। बेबायदि देख्रुबनोसै गासिखौबो, बेबायदि सिफ्लेनानै लाजोब्बाय दंफांनि थबसि आखाइजों। लास्टावहाय थाव गोथां एसे एड खालामाबाथ' थावखाया आलु बाथोनफ्रा, आलु बाथोन जा फान्थाव बाथोन। ओमफ्राय बानलुखौबो आङो दाउ एवनायनि सिगां बिदि एवना लाखादोंमोन। बानलु गोरान क्रिस्पि जाजासे एवबाय, आखाइजों बेबायदि सिफ्लेनानै मिक्स खालामबाय आं आलुआव। दा नैबे समावनो दाउआबो एवनाय जाबाय। मोजाङै एवना लाग्रोदों आङो, बेनि उनावसो दै एड खालामबाय। दै एड खालामनानै बे दैखौ रानहोजोब्बाय आङो, बेनि उनावसो दा बे लाइ मैगंखौ एड खालामबाय। जि बुरजा जादोंमोन लाइ मैगङा, माने साराय बुंनानै माने उसिफावलायलायनाय। उनावहाय नै रेबनानै एसेल' जाबाय। खोबहाब खोबहाब दसे एवबाय मिक्स खालामै खालामै। ओमफ्राय लाइनि देन्थाया मोनबायानो, गुरै जाबाय। ओमफ्राय लाइ मैगं ओमफ्राय दाउजों ओंख्रि संबाथाय बिदै संबासो जोबोद गोथाव मोनो आङो। थ' नांगौखिनि दै एड खालामबाय आङो, बेसेबां बिदै जानो बे हिसाबजों दसे गोदौ होबाय। लास्टआव फ्रेश दुन्दिया एड खालामबाय। मोनबायानो दिनैनि लाइ मैद्रुजों लाइ मैगंजों दाउ बेदरनि ओंख्रिया। ओमफ्राय बिदै जाबासो जोबोद गोथाव मोनखायो आङो ओरैनोबाबो लाइ मैगंजों दाउजों संबाथाय। आरोबाव सिजोननि फार्स्ट टाइम जाजेननायलायबावसो, जोबोद गोथाव मोदोमखादों, जोबोद गोथाव जाखादों। नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि आंनि भिडिअखौ? आं मा मा संखो, माबायदि मोनखो, एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर। ओमफ्राय लाइक फल' खालामनो दाबाव आंनि पेजखौहाय। दिनैनि भिडिअआ बेनोसै, आरोबाव लोगो मोनबावगोन गुबुन मोनसे संनाय खावनाय ब्लगाव। बाय।